डिमापुराव बेरायफैदों बायखोन्दा नेरसोन नायफैदों। कार्बि आलं लांहिनिफ्राय दावखोगासिनो नागालेण्डसिम थांनो गोदोनि बर' राजानि बायखोन्दा नेरसोनखौ नायनो डिमापुर नोगोरखौ थांगासिनो दं नै। लामाया सिकसिकाखा हाजो गेजेर गेजेर थांगोननो नायलांबाय थानांसिगोन। डिमापुराव फैदोंलै नै बायखोन्दा नेरसोन नायफैदों। हा रब्रा बै थांथ' नै नायदो नै डिमापुर नोगोरा बेनो बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन अन्थाइजों बानायनाय गोजा लान्दाननो। दिनै मोगथाङाव नुफैबाय गोजोनबाय आरो। नायलांबाय था नैखौ हाबहोलाबायला बेरा होनानै दोनजोबबाय लहानि। हाबनो मोनबा थिग जागौमोन दांनाय नायजागौमोन। आगरफ्रा अन्थाइ गोजा बिसोरो अन्थाइजों बानायनाय गोदोनि बर' राजाफोर बानायलांनाय। एथ' गोजानाव नागालेण्ड रायजोआवसो रायजो खुंफैदोंमोन आरो। बेराखौ बारनानै सिङाव फट' लाजागौमोनलै मोनसे। सिकिउरिटिफोर दंलै हाबहोआ। गाज्रिया बेनो मोनसे बाहाय गावसिनि जारिमिन नङिखाय नागालेण्डनि मानसिफ्रा बिराद जौ बथल माबा माबि दंजोबथारो। जौ लोंफैयो खोमालै। सिख्लाफोरबो दं नै जा ज' ज' दं बेरायो। वाथारलै बिराद आन्दायदों जोङो फैजेननायाव आन्दाय दासो मोनफैदों नै थाबायगासिनो दं। आन्दायनायनि थाखायनो माखासे भिडिअखौ लानो हायासै बिराद गोसो गाज्रि मोनबायना। नागालेण्डनि सिख्लाफोर दंलै जानो बाब दा बुंसै नोगोद दङ। बेनो देरसिनमोन नै सान्दुं मोदाननायजों बारा थिग जायासैलै नै गोजा गोजासो जाबाय। गिदिर बेनो देरसिनमोनलै। इमान खस्थ'जों मोनफैनाय नायजोबलांखायाबा थांनायाव गैया। ओरैनोबा जा थगायजानाय जों अट' ड्राइभारजों ओरैबायदि बे जायगायाव ससे गाखोबाबो 50 थाखा बेसेबांखि गोलाव गाखोआ नों 50 थाखा बिदि फिक्स रेट दं बिसोरनिया। बेयाव फैबावबाय जों नायलांबाय था आखर राजानि इसिबां मा नाम लास थांसै नेनांगौलायसै बे बायनायखौ बावसो दोनफैदोंलै थिखो दोनफैनायसै बे है नङादां हनै बायनायसो नै बिसोरसो नै नङा बेनोथ' मोनफा मोनफा नेरसोनफ्रा साफानि साफानि मन्दिरसोमोन बियो अन्थाइजों बानायनायसैलाय बेथ' ओमफ्राय बेहायनो मन्दिर खामोन बियो ओमफ्राय नैबे सिमेन्टखौसो मानसिया लुनानै गोसोआ सानबाय थायोमोन गोदो लेखाफ्राव नुयोमोनब्ला फरायनो मोनबोनायाव नायगौ दिनै नुफैमारबाय। कार्बि आलंआवसो प्रग्रामाव दंफैयोमोन दा बिनिफ्राय मिथिं जोबनानै डाइरेक्ट जयैनो फैबाय जों बास गंसे।
गावसिनि जारिमिन नुयैखायनो बारा फोसाबनानै दोनालै प्लास्टिक दंजोबो एसे साफा खालामनानै जायो सानसे सानसेनो प्लास्टिक जाबाय थायो होमबाबोथ' सानफ्रामबो साफा खालामनांगौ ना बोरैबा मोनो गोसोखौ बिदि नुबा बे साइडआवथ' नै नोगोर प्लास्टिक दङ डास्टबिन दोनबानो जायो मोनफा मोनफानो होमबालाय गारगोन डास्टबिनबो दोना एकदम मानसि हाबफैयो डास्टबिन दोनबानो जायो मोनसे ओरै थांसैलाय ने निसाबो लाफैयो खोमालै बाहाय हा बथल नुलाबायदां नायद' नै बायखोन्दा नेरसोना जोंना ओमफ्राय बोरै बानाया बे आगरखौ जोंथिं दंमोनब्ला बड'लेण्डआव दंहैयोमोनबा बे बरिया जागौमोन खोमसि नुयोलै लकडाउन जानायनिफ्राय फोसाबाखैदां नै बुस्थुखौ जानो लेथ्रा नुयो मोजां दानख'दोंमोन ने बिसोर जोंनि उनसो जाबोदों सिगां सफैग्रोदों जों नुखा साबसिन नुयोलै ओरैजाय एसे साबसिन नुयो नै गैया नुदों मोजाङानो मोजां जायगाया खोमसि जारिमिनखौ फरायबासो एसे मिन्थिजोबगौमोनलै बबे मा नेरसोननि होस्रि खावनाय दंमोनलै मोनसे होस्रि खावनाय ना मारैमोनथाय आंनाव दंमोन ओमफ्राय नायजोबाखै आङो ससेल' नायदां प्लास्टिकफ्रानोलाय एस लेथ्रा जाला जोंनि बड'लेण्डआव जानांगौमोन बेयो बरिया जागौमोन बिदि लेथ्रा थानो मोनामोन थाब बेरायनानै थांसै लेंहरगासिनोथार माखासे दंहैसैनो गारियाव जोंल'सै हंकं मार्केटआवबो माखासे दंहैयोनो सोरबा गस्ला गामसा लाबाय नामा गामसाथ' मोना बाहाय गस्ला लंपेन्टफोर लादोंदां सोरबा ओरै नायै थांजोबसै बारा गोबाव थाजाया मालाय जायगायाव बेहाय माबा थिखो दोननायलै बायस'नाय गानायखौ दोनदों नों बाहाय फिसा थुख्रा गोनांथ' थिखोना दोननाय बायदिसो नुयोना थिखो दोननाय थांफिनसैलै जाबाय गारिया नेलानो जोंखौ थांफिनसै दरजा फांबाय हा अहाय